आबै नाखौ माजों संदोलै दा लान खाथानायखौनो लाबोथारनायखौ नुवाखै हनै आयै हैद आइनाबाथाय बिदिनोखासै आबै नों संबानो जाबाय ने आबै नै आबौ खानोंलाय मालानिफ्रायथो ना जाखो माथो गोथावखौनो मोनामोनलाय अह आबै ओमफ्राय दाथ' आं गोथाव मोनोना जानो लुगैदों आरोलै बेखायनो लाबोबाय आरो आङो थावा फिसाना सेवनायखासोलै नायानो जायो नामा आयै एथ' थाजा नायानो नै दाथ' आं बोरै मिन्थिबावनो नाखौ नायबासो मिन्थिसिगोन आङो गोथावखा आबै नाया एकदम मोजांखा थाजाखा दे दा संबानो जाबाय आंबो जागोन दिनै ओमफ्रायथ' रावबो जायाबाबो जेबो नङा आं जागोन ना गोथावलाय माथो जाबोखो बेलाय जानोहाय हाना जानो लुगैदों खोमा आरो गावनो दहाय हाथायाव ना लाया आन्थाथारदोंमोन आयै हाबिबा मानो गोसो जाफिननायखो मिन्थिया आरो आयै जब एप्लाइ खालामनायनि इन्टारभिउ दंमोनलै आयै दिनै बेसेबां बुंबाय थायो आं आबा नोंखौ अफिसावनो जइन जाबानो जायोना नाथाय आं हारसिं नाजानायनो लुगैदोंना आयै दे होमबालाय आंथ' आरो माना खालामफेरखाया नोंखौ दे थांबानो जाबाय आबा एसे गावबोथ' नाजानांगौथ' आरो र' गाव नाजानानै मोननाया आलादा जायो आरो ओरैनो मोननाया आलादा जायो नङा होनबा आबा बेनोथ' ना आयै आथ' मोनाबाबोथ' जेबो नङाना ओरैनो आइडिया मोनगोन ना दे आबा बेफोरबायदिनो जानांगौ गासैखौबो नाजानाय थानांगौ मानसियाथ' रावबो ओरैनो साक्सेस जायाना नङा होनबा बेखायनो नाजायैसो सानसेब्लाबो गावनि माबायाव थांखिसिम सहैयो आरो दे मोजाङानो आबा नोंनि साननाया ओमफ्रायथ' आफा थाबोला बांसिन मोजां मोनगौमोन आङो दालाय माथो खालामबावनो आबा सान दे नों सिन्था खालामनाङा बेफोरखौ न'आव जि जायो जाबाय थाथोंसै नोंनि आइ दङ ना नोंनि आइया गासैबो थिग खालामजोबगोन नों नोंनि साननायफोरखौल' फुरा खालाम दे आबा दे जागोन दे आयै जेथो दिनैनो दङ ना ओरैनो थांनायसै ने आयै थांदे बाबासोना दे बेस्ट अफ लाक दे ओमफ्राय नोंबो एसे ओंखाम जादो आयै बांद्राय टेनसन लाबाय थानाङा दे आरो माथो बेफोरलाय आबा जागोन दे एसे आङो दाथ' आं जायालासे थानानैबो सोराङा डाइरेक्टलिथ' फैनाय नङाना दा आरो सोरांखौ नागिरनो थाखाय आंहाबोथ' एसे माबा मोजाङै थानांगोन ना मानसिया माथो अब्लालाय आयै आयौ आंनि आफासोना दे होमबालाय ने जिउआ जेब्लायबो साक्सेस जानो हाथों आंनि आबासोनाया ओमफ्राय आंनि आइखौ आं जेब्लायबो आंनि सेराव बेबायदिनो मोनबाय थाथों नोंनि आइयालाय नोंनि सेराव जेब्लायबो थाखागोन दा सना ओमफ्राय दुखु जानाङा दे आयै आं दंखायो दा जाया दे आबा जाया दुखु जाब्लाबो इसेल' जागोन दे आङो दे थाथ' होमबा गथ'आबो न'नि दावराव दावसि जि जारलाफोरखौ लानानैनो टेनसन जाबाय थायोना फरायनाय गावनि माबा मावनांगौ खामानिफ्रासो थालांजोबनोसै जानायाबो बिफायानो गोमाना होबायबा नंमारगौलै जानांगौ दङब्लाथाय रावबो हमथानो हाया होननाया बेनो आंनि जिउआवबो दिनै जिबायदि बारहुंखा फैनानै दङ दा माबोरै मा खालामनो जेबो सानस'नोनो हायाखै अब्लाबोथ' मोनसे हप दङ आंनाव जे आंनि सोरांखौ आं मोनफिनगोन आबा साननोबो खिन्थाथ'वासै दे आङो दा नङाबा मायबा टेनसनसो जालायगोन बेबो गाव जेखौ खालामनो गोसो खालामथों दे आरो दानिया सोरांखौ नागिरनो थांनोसै ओमफ्राय गाव आंजों मोजांखौनो रायलायबोआसै ना मा आरे नों बेयाव ओं आया ओमफ्रायो नों बेयाव माबोरै बोरै फैखो नों ओमफ्राय नों दासो आंखौ सानाखैमोन होनदा मा नोंखौ साननो ओमफ्राय नङा नंगौ दे आरो मानोथाय नोंखौ नुबा मार मोजां मोनलै गोसोआ आं मिथिबायना नंगौ ओंथ' मानोबा बिदि जायो अब्ला आरे साला जानला मानलाखाना ओमफ्राय मानोबा बेखौ सानफ्रांबायलै आङो मानोथाय मार खस्थ' मोनबायलै बियो ओमफ्राय बिदि नाफामलायनांगौ आरो ना जेन'बा ओमफ्राय आंलाय माथो हेल्प खालामनो हानो बेखौलाय ओमफ्राय मोजांबो मोनबोआसैना बिदि नुनानै बेखौ नै ओमफ्राय एसे मोजाङै थाङोब्ला सानैबो जागोन दे इनि जों मोजाङै थांगोन औ ओमफ्राय मादै दङ ना आयै दंब्लाबो ना मायबा मोनसे जाबानो खबर हरखा आंनो माबाफोर उसुबिदा प्रब्लेमाव गोलैबानो दे जागोन दे ओमफ्राय नोंसोर सानैल' बोरै थांगोन दिनै हौवा मानसि थांफाबोला मोजां जागौमोन नामा नांथ'ला दे इनि जोंनो थांना फैग्रोनोसै नङा माने नानि बिफायाबोथ' थांनो हागौमोन ना बुंबा एसेबां गिनाङा दे आं दङ ना
आं सोंब्ला बुंबानो जाबाय मायबा मोनसे खामानियाव थांदों एसे गोबावबो जाबोनो हागौ दे जागोन दे इमि दानो न'आव खिन्थाबोला बिसोरबो एकदम माबा जागोन ना दावराव जागोन ना औ नंगौथ' र' दा बाथ्राया बेसेबां सैथो बेसेबां नंखाय जों थांना फैजोबथारनोसै दे होमबालाय न'आव मायबा मोनसे जागोन दे आं दङ ना नङाबालाय आंबो थांफानो हागौमोन दा आरो जों गासैबो थांबा बोरै जागोन औ दे जों फैना खिन्थागोन र' मा जामारदों थाथों मायै दे हानायमानि थाब फैनो नाजाबानो जाबाय आयै जेरै बेस्रा अनथाव बाथावनो दे नोंनि सोरांखौ थाबैनो मोनथारथोंसै नोङो जोबोद जोबोद दुखु मोनखाबायलै बहा दि नागिरखोथाय आइया नोंखौ नोंखौसो मोननोनो थाङासै बहाथो थांमारखोब्रा आफा नोंलाय गोसोफोरानो मोजांखौनो मोनला दिनै आइयाबो बेसेबांबा गोसोखांबाय थायोना नोंखौ माथो जामारखोथाय बुजिनानै मोनला मानसियानोथ' फैफिनगोन ना फैफिनलाबा नोङो ओमफ्रायथ' आंबो ना बिराद मिस खालामदोंलै आफा नोंखौ जायखि गाज्रियानो जाथों आरोना नोङो मानोथो बेबायदि गायब जाखोब्रा नोंलाय दिनै जोंखौ मिस खालामा आरो नोङो नोंखौबो नागिरनो बहाथो नागिरबावगोनबा जोङो आंहा फैनायावनो लेट जालायलांबायसो आया बियो बेयाव ओमफ्राय माथो नायबाय थाखो बियो बेखौ खोनासंनाय नों बेयाव बहाबा थांनो नागिरदों आंखौ गोसोआव दङ ना बै दाख्लैहाय आबैमोननि न'आव लोगो मोननाया आदै नों औ आङो न'आवसो थांबाय थादोंमोन बेयाव नोंखौ नुनायखाय रायदावफैबाय आङो गोसोआव दङब्रा मानोथो गोसोआव गैया जानो दिनै ओमफ्राय नों बेयाव सोरखौबा नेदों नेनायाथ' नेयाखैलै रावखौबो बेखौसो नायदोंमोनलै आङो सोरबा गोमानानै दं खोमा दां औ गोमानानै दंथ' सोर जाखो बेबा जानांगौ नागिरबाबो मोनाखैदां बेखायनो बेफोरबायदि फट' लागायनानै दोनदों मोनमाराखैथ' आरोलै नागिरबाबो बिसिनि फेमिलिफोरा खम दुखु जाबाय बियो दायो जागासिनो दङना दायो नों सिनायबायो नामा माने नुबाय बायदों बेखौ सिनायोथ' बिराद मोजाङैनो नाथाय मा खालामनो मोनथियासो मानसिया बहा दं माने बे जे सावगारियाव गोमानाय नुदोंना औ आंनिनो बिफा बियो मा मानसियानो गोमानानै दं आयौ दाथ' जों नागिरबाबो मोनाखै बहा थांखो मा जाखो जेबो खबरखौनो मोनथिया दाबो बे सावगारियाव नुनाया नोंनि आफासो औ मालाबा नुफ्लांबायबा खिन्थादे जोंहा अननानै दे जागोन ओमफ्राय न'आव थांसै आरोना नों औ एसे हाथायाव थांदोंमोन आङो दे होमबालाय आंबो माने एसे दाबसे जायगायावसो थांनो नागिरदोंमोन ओमफ्रायथ' आफानि फट'खौ नुनानै थाद'बाय आं दसे बेबा बहा थांगोन दैया जानो दे होमबा ना दुखु जानो नाङा दे दाथिखौ थाबैनो मोनथों थेंक इउ ओमफ्राय आं बिदिबा थांनोसै दे ओमफ्राय बिथिंजाय थांगोन ना नोङो बिथिं ससे थांबानो मोनसिगोन ना ओमफ्रायथ' आंहा ओरैसो थांगोन ना नङाबा आं ससे थांफानो हागौमोन नोङो जेबो नङा दे आरो बबावबा दा नोंहासो गोबाव जालायलांगोन आंनाथ' आरो नै थाबायबानो मोनोना दे होमबा ने दे होमबालाय ओमफ्रायथ' लोगो मोनबा मोजांखौनो रायलायनाय जायालै दिनैथ' दे जेबो नंला मालाबा लोगो मोनबा रायलायनोसै आरोना ओइ साला दसे टाइम दंबावोमोनबा दोनलांगौमोनलै आङो आफा थाबैनो मोनदों ना नोंबो साना नोंखौ मिथिगौना जेसेनो हायो एसेनो थाब सहैनांगोन जों बेयाव आया हनै मादै मिजिङाबो फैना दंफैखायोआनो माने बेबो थांगोन नालाय बे नोंनि लोगोआमोन ना औ औ दे मोजाङानो थांब्लाथ' मोजाङानो जागोन मिजिं आइया फैबायानो माथो बिदिब्ला जोङो बै जायगायावनो थांग्रोनोसै आरो मोजां माबा माबिफोर मोनथियो खोमा बेखौनो सोंना लाहैनोसै जागोन मादै दे होमब्लाना थांनोसै जोङो गासिबो जों लानानै फैनोसै ओमफ्रायथ' जों ज'यैनो नागिरगोन नङाना औ मादै जि जायो जाथों जेरैखि जायाबाबो जों नागिरहैगोन आरो आंबो आंनि सोरांखौ माब्लाबाबो नागिरनायाव फावसाया बै हिनजावनावबो नोजोर होगासिनोखा आङो आंथ' मानसि लगायनानैबो दोनखाबाय माबा मोनसे सन्देह मोनबानो बे आंनो खबर हरगोन
बेखौ एकदम मोजां खालामखाबाय नों मादै। औ आरोथ' आंबो नोजोर होबाय थानो हाया नङाना, बेखायनो बिनि माबाफोर आखाइ दङब्ला मोनथिखागोन जोङो। दे होमबालाय थुदो ओंखारलांनोसै दा लेट जागोन ना। औ नेमिजिं थुदो आथ' लामायाबो एसे गोजानब्ला। नै बाबु। औ मादै। दे मेपखौ मोजां नायदो जायगाखौबा आरो जों सहैनो बेसे गोबाव दंबावो। औ जागोन दे नायगासिनो खामोन आङो। औ मादै माबा 50 मिनिटसोल'सैमोन सहैनो जोङो। दे होमबालाय मोजाङानो। जेसेनो हायो एसेनो सोरांनिसिम सहैथारनांगौ जोङो। ओमफ्रायथ' जों दादिखौ लानानै फैखाथारगोन ने मादै मोनबानो। औथ' ना इलिसा। बे मानसिया मोनथिब्लाबो जाथारगौमोन लायो। बेथ' आरो जेबोखौनो खिन्थानो रोङाखैबा अब्लाबो माबा मोनसे मिन्थिनो हागोनदां। मिजिं बिनिफ्राय माबा मोनसेथ' इनफरमेसन मोनखागोन जोङो। बेनोथ' नोंसोरनाव मायबा मोनथिबानो बेनिफ्रायनो आरो फारि फारि मोनलांगोन जोङो नोमथैखौ। बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बेयावनो दोनथ'नाय जाबाय दे लोगोफोर। गाज्रि मोननो नांला दे आरो। ओमफ्रायथ' दिनै भिडिअ'खौ हाखु दाखुसो बानायनाय जाबाय आरोथ' आङो बङाइगाव थांनांगौ जादोंमोन नालाय। दे बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन। बाय बाय।